tangni hingangke khoroksa charai thike जोंबो ट्राइ खायो जाराय दङ माने जों जेसें मानसा खरसा बर थै दं लाया जों जे मानसा कलमते थिखला लायो बर हम थांनानि ओंके अ थानि जे कक्सिन जामु गासाका अबनति आं गनि माने बखाते साना मुसुङो ओंके कक गाके बरंनि बो पारानि हाजालो गांके बरं हरनो बंनि साइडनि जे माने हस्पिटाल तुबु माने आबनि सिगां बिनि साइडनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाजाल नि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राइ खायो जा बरं साका जे बरं नंगो ट्राइ खायो जाखने नंगो ट्राइ खायो जे फुट इंलिया आफु बरं किन्तु हस्पिटाल तुबुखा हस्पिटाल सपाइते नि अलरेडी बरं फुङाव सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटाल सपायो दा ओंके आजराव बंग लगी लगी नंग एग्जामिनेशन खाय लगी लगी साका जे माने जेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड नालिया अलरेडी जेरायनि माने डिस्ट्रेसनि दङते आं जेफु नायखा बिनि आं कोनसे माने फरां खानालिया हार्ट साउंड खानालिया गांके बुमा अलरेडी एग्जॉस्टिंग जा बुमा खा ते कैसानके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डॉक्यूमेंटेशन of गांके ओंकाय तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर नानिया उनि दङ आबो हाइजा थानकरि एकदम एग्जॉस्टिंग जा तानि के बरं मियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राइ खेजा बरं ओंके लगी लगी न आं गंनो रेफारी रहरका तानि के फिटल डिस्ट्रेस दङ माने आं गंनो अलरेडी नो रेफारी रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नानी मानो बा एनआईसीयू के माने बंनि निकु केयर नानी मानो आंबगे आं बंनो रिरो हरका बिनि बुमानि बागिबो चेराइनि माने तामने गाहाम आउटकाम नि बागि आं बंनो रिरो हरका किन्तु थांते न बरं बाखा लामा बाखा के बरं जे फुटिसाव सपाय थांके आफु चेराइ अलरेडी नो डेथ कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आबहाय करि हके आबो माने आं बुमानो बो साका बुमा संनो बा आं पार्टी न माने तामने बुजि रेखा पार्टी न बा आं साका इनफॉर्म खायगे अलरेडी नो अब माने तामने नो चेराइ करि खायनि आं बंनो डिक्लेयर खायबे माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो